Hello, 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 hello. Please support me, guys. Support me, support me. कौन हो गया महा महा wait ah Rapi, how are you? Where are you from? I'm from Assam, India. I'm from India. State Assam.
जोंहा पुर्निमा सना फैदों थेंक इउ हाय हेल' लाइक डान थेंक इउ स' माच मा ओंख्रि जाखो दानो जानाया माबासोमोन आरो आंना जोंना अमाजों अमा बेदरजों माबासोमोन आरोना टमेट'सोमोन ओमफ्राय सम मोनाखै आदा आदसा दे बयबो बिदिनो जायो आरोना आंहाबो मालाबा सम मोना आंनि लाइफ नि आंनो लाइफ फैनो हाया नामा दा मा खोथाय आंनि लाइफआव फैनो हायाखै नामा आदसा नों होगासिनो नामा दाबो ओमफ्राय मा होनदों खबर सबर मोजाङैनो दं औ मोजाङानो खोनाया हमारा सन्जिब साहा हेलो फ्रेंड माय मिस सिरिया थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया ओमफ्राय जोंहा मा होनदों राधे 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 दे आं टाइम दिहुननानै थांगोन आरो ना सिन्था खालामनाङा कृष्णा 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 थैंक यू सो मच राधे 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 टाइमानो मिलाया जाबाय थायोलै आंहाबो बेनाव थालायनो जेबो नङा दानो ओरैबारि रानलायबाय थानाय टाइमखौबो सानावनो नायनानै होबानो जायो अके दे आं नायगोन आरो ना हगारबानो नायगोन आङो दा गोदान हगारदोंना हगाराखै अन थेंक इउ बेजोंथ' होखायाखैदां नोङो बे मोनसेसो होदों दा ना एल बि होजाबाय बेबो माबा थांबाय 75 थांबाय आरोना दे नोंना हागबावबायलै मालाय जोंनासो माला जाहैगोनथाय फात्ता गैला होयाखै आदा आदसा दे गोदान माबाबानो नटिस हाबैबानो नायगोन दे आं एबाराव वान दे जाबाय आं बांद्राय एल बि आव नांथाबला आरो बांसिन भिडिअ'जों थांसिगोन आङो होनाया होगोन ओमफ्राय बांद्राय होनबाबो सिगांनि बायदि आं खारथिंला आरोना मालायनि बिदि बांद्राय माबायाव थांला आङो भिडिअ नायनानै होनोबो एसे टाइम होनांसिगोन ना आंहाबो नङाबा जोंनाबो जाहैनाय नङा देनां जागोन दे होमबाथाय हरसे होखादो ना मा होनखोथाय जागोन दे होबाथाय हरसे
होखादो 2 hours होखानो माने आंखौ थिनदों ना मा आं बुजियाखिसै दे ओमफ्राय मा होनदों my boyfriend name is Raghu. क्या बोला मैं समझ नहीं आती समझ नहीं मिला हमें ओमफ्राय मा होनदों साहा पुर्निमाया नों होब्ला हरनि 7 2 hours complete होखा होमब्ला निया जागोन आदसा आंना माबायाव बिदि टाइमाव नेटआ एसे प्रब्लेम जायोलै मा होनदों 25 27 फैखायो आदसा नेटआ प्रब्लेम जायो आरो नोगोरनो ओमफ्राय आङो बेबायदि टाइमाव माबा जाया आरोना बे 8टा 9टा 10टा बेनिफ्रायबा एसे मोजां जालांबाय आरोना ओमफ्राय आं दा 12टासोनिफ्राय अखा थमब्लेट दोननायनि माबा लादों आरो आं दा मानसि फैयाबाबो माबाखौ गल गलसो जानानै थाबावो गिदिंबाय थायोसै आरोना बेबायदि फैयोबाथ' मोजाङानो दाख्लै 31 मोनदोंमोन आङो 11टानिफ्रायनो दोनदोंमोन आं रागा जोंनानै 31 मोनदोंमोन बेनिफ्रायनो ओमफ्राय गैयाब्रा गिदिंबायसो थायो माबायानो एलपिआनो ओमफ्राय मा होनो लाइभ होबाय था 2 hours होनबा होबा रा नायनो ओमफ्राय अमित मारक हेलो हाय थैंक यू स्क्रीन में आने के लिए इस नाइट कौन जो भी थैंक यू सो मच मेरा स्क्रीन में आने के लिए ओमफ्राय जोंहा पुर्निमा अन थैंक यू नेटआनो नोगोर प्रब्लेम जायो आरोना आंनाहाय माबायाव 7टासोआवबो दाबायदिनिफ्रायबा एसे माबा जायो आरोना बे हरैबादि जाला ओमफ्राय दा बांद्रायसो होनानै दोनो आङो नाइट माबाखौ गाबोन 6टासोआव बन्द' खालामहैनाया बिदि खालामनानै दोनो आं ओमफ्राय माबायानो गिदिंना थाबाय थायोना माबाखौनो वाटखौनो मोननो नागिरा टावारानो नांनो नागिरा माने एखमबा नाङो एखमबा नाङा थांबायसो खोमालै गिदिंखोसै ना माखोसै मा होनखोथाय Omran please return support साला गया क्या कमेंट कर दीजिए पूर्णिमा सोना ने आपको ज्वाइन कर लिया कमेंट प्लीज कमेंट करो आर्यन चला गया क्या
म्यानमारा थांबायसोदां दसे दसेल' थायोलै बिसोरो नै सानै दं माथो कौन है कमेंट करो ऑन थांबाय होनदां आदा थाद' दे अके दे आंबो बारा गोबाव दोनखाया आरोना दाहाय एसे दोनफिनगोन ना 12टा एसे गुड नाइट अके बाय गुड नाइट
25, 27 आरोना खोनागेरे अनिता Kushwaha. क्यों कमेंट रिमूव कर दिया? कमेंट मत रिमूव मत करना रे.